आंथ' बुङो आं बादि साब्रै साबासो ओंखारोबा बे BTR एकर्डखौ आं दिनैबो सावो। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय। बेजों लोगोसेयैनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङैनो दङ। लोगोसेयैनो मिजिं थिबावो भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामगोन आरो चेनेलखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानै। BTR एग्रिमेन्टआ नंखाय एग्रिमेन्ट। बे एग्रिमेन्टनि गेजेरजों बर' हारिया खैफोदनि लामायाव जोबस्रांनायनि लामायाव। BTR एग्रिमेन्टखौ दिनैनो सावगोन। फेरेंगा, दिपेन, प्रमद, गबिन्द, राकेश बिथांमोनहा गोग्गानानै खोथा बुंनो हानायनि मोन्थाय गैया। बे खोथाखौ आं बुङाखै, बे खोथाखौ बुंदों जोंनि बर' हारिनिनो मानगोनां माखासे गेदेमा बिथांमोनहा खौरांगिरि मेलनि गेजेरजों। बिथांमोनहा BTR एग्रिमेन्टनि गेजेरजों जोंनि बर' हारिया मा मोनखो मा खोमानांखो बेखौ गोथौ बिजिरनानै हयथ' बे खोथाखौ बुंदों जानो हागौ। बिनिखायनो बिथांमोनहा दिनै माखासे दैदेनगिरिफोरनि बर'नि माखासे दैदेनगिरिफोरनि आखल आखु आरो बिथांमोननि बर' हारिखौ दैदेननायनि हेंथायै खोथा बुंदों। बिदिब्ला बिथांमोना भिडिअनि गेजेरजों मा बुंदों एसे भिडिअखौ नायदिनि, बिनि उनाव जोङो सावरायलांदिनि। बि फेरेंगा रन्जित बसुमतारी आं नोंथांखौ खावलायगोन, नोंथाङा दिनै गादियाव दं होननानै EMआव दं होननानै बेबायदि गोग्गामारिनानै बारा खोथा दाबुंबाय दाथा। समा एखे थाया। आंथ' बुंगोन नोंस्रा गोग्गामारिनानै खोथा बुंनायनि नोंल' नङा, प्रमद बर'आनो बुं, दिपेन बर'आनो बुं, सोरबा गबिन्द बसुमतारीयानो होन, सोरबा राकेश ब्रह्मआनो होन, नोंस्रा जाथिनि सायाव बिखा फोरदाननानै खोथा बुंनायनि नोंस्रा दिनै अधिकार गैया। मानो अधिकार गैया? आं बुंगोन नोंसोर मा लाबोदों बर'नि थाखाय? What power and function you have brought? What government you have brought for the Boro community? मा लाबोदों नोंसोरलाय? नैबे BTC एकर्ड 2003 नि हाग्रामा महिलारि BLTजों स्टेट गभर्नमेन्टजों सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों लाबोनाय बे एकर्ड, बेवहाय जोंहा रायजोनि बदलै रायजो मोनाखैब्लाबो अलमस्ट मिनि स्टेट रेंकआव जों मोनदोंमोन। 40टा डिपार्टमेन्ट जों मोनदोंमोन आरो बे 40टा डिपार्टमेन्टनि एडमिनिस्ट्रेटिभ, लेजिस्लेटिभ, फाइनान्सियेल पावारखौ मोनदोंमोन। नोंथांमोनहा नैबे नोंसिनि बे BTR एकर्डजों मा लाबोदों? दिस BTR एकर्ड मिनिंलेस आरो बे बर'नि थाखाय बिराद बर' हारिखौ जोबस्रांग्रा एग्रिमेन्ट बेयो। दिनै जोंनि बर' मानसिया कनसियास नङा, अनेकानो स्टाडि खालामाखै, बे हिसाबैसो बे BTR एकर्डखौ दिनैसिमबो दोनदों। आंथ' बुङो आं बादि साब्रै साबासो ओंखारोबा बे BTR एकर्डखौ आं दिनैबो सावो। आङो अलरेडि अनेक सिनियर सिटिजेनजोंबो रायज्लायबाय, नाथाय बिथांमोना साहस होआ, नंखायनो आं सावाखै। दाबो आङो सावो। मानो? बे एकर्ड BTR एकर्डनि दारै, BTR पिस एग्रिमेन्टनि दारै बर'आ जे खहा जाबाय, बर'आ जे मोनखानाय पावार एन्ड फांसन दंस जाबाय, बर'नि हा हुनि रैखाथि दिनै गैलिया, थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि साख्रि होनाय पावार गैला, फारसेनिफ्राय दा गुबुन हारिनिसो जय जयगार। बर'आसो दा गोजोनदों, जायनि फलाव बिसोरो बे BTR पिस एकर्डखौ आपत्ति खालामाखै। मानोना बे BTR एकर्डनि क्लसाव बर' हारिनि जेबो रैखा खबस गैया। बरन्स कास्ट हानि पावारखौ आसाम गभर्नमेन्टनो हरदों, वाटार बडिसनि पावारखौ आसामनो हरदों, बर'नि जेनाखि लेजिस्लेटिभ पावार थानाय, आयेन दानाय आरो बेखौ सालायनो नायनो थाखाय गभर्नमेन्ट अफिसार जेनाखि प्रिन्सिपाल सेक्रेटारि, बेखौबो नोंसोरो प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि जायगायाव चिफ एक्जिकिउटिभ अफिसार खालामदों। बेबादिनो दारै BTCखौ अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनिफ्राय नोंसोरो असमियानि षड़यन्त्रआव, हिमन्त बिश्व शर्मानि BJPनि RSSनि षड़यन्त्रआव नोंसोर ओरैबायदि मूर्खामि एग्रिमेन्ट खालामबाय, जे एग्रिमेन्टनि दारै दा जोंनि बर'आ माने जोबस्रांबाय। इमिडियेट कयेकटा बोसोरनि गेजेरावनो बर'आ जोबनो थांगासिनो दं। दा बे हिसाबै नोंसोरो लाजिनांगौसो। दा नोंसोरो गोहो दंब्ला आं सोंगोन, दिपेन बर'खौनो सोंगोन बा प्रमद बर'खौ सोंगोन, नोंसोरो बे एकर्डआव मा दं सानदों? मा दं सानदों? मा दोननो दं बेहालाय? बेनिफ्राय 100 गुन साबसिनमोन नैबे एकर्डआ। नाथाय नोंथांमोनहा बेखौ दिनै हाग्रामा लाबोनाय होननानै हाग्रामाखौ सोयैनि जोंनि जाथिनि सार्थ,
जातिनि रैखाथि रक्षा कवचखौनो नोंसोर दिनै धंस' खालामबाय बेनिखायनो आङो बुङो सदे दिनै नोंथांमोनहा BTR एकर्ड खालामनानै जातिखौ जेरैबायदि थगायबाय जेरैबायदि जोबस्रांबाय बे जातिखौ थगायनानै फोजोबस्रांनायनि दायआव सानसे बेलासे नोंसोरो गनाय नङा रायजोजों फुराफुरि BTR एकर्ड खालामनानै कौटि कौटि हाजार कौटि घुस जानानै BTR एकर्ड नों खालामदों बर' जातिखौ थगायदों NDFB खौ थगायदों गासिखौबो थगायजोबथारबाय नोंसोर रायजो राजा नोंथांमोना बे ससे भिडिअखौ नायनानै निस्सय हमनो हाबाय जे जोङो BTR एग्रिमेन्टनि गेजेरजों मा मोनदों मा मोनाखै मा खोमा नांखो मा खोमा नाङाखै अब्ला जोङो बबे एग्रिमेन्टआ साबसिनमोन दिनै बिथांमोननि बिबुंथिनिफ्रायबो मिथिबाय आं दा मोनसे खोथाखौल' सानो जे BTR एग्रिमेन्टआव थारैनो मा लिरनाय दंमारो बियो गासैबो लिरनायफोरा इंराजि रावजों एबा इंलिश रावजों लिरनाय जानो हागौ बिनिखायनो बेफोर लिरनायफोरखौ बै एग्रिमेन्टफोरखौ बर' रावाव सोलायनानै रायजो राजाफोर बयबो फरायनो हानाय बायदि खालामोबा एसे साबसिन जागौमोन जायखौनाखि सादारन बर' फिसाफ्राबो फरायनानै बुजिनो हायो दा बे जानानै थांबाय गुबुन मोनसेया जाहैबाय साननैसो सिगां जोंना BTC नि EM रनजित बसुमतारी सारा दावराव देख्रेब सार बिथांखौ माने लेवार थै सोबग्रा होननानै बिबुंथि होदोंमोन दा बे लेवार थै सोबग्रा होननानै बिबुंथि होनायनि फिन बिबुंथि हिसाबै दावराव देख्रेब साराबो मोनसे बिबुंथि होदों खौरांगिरिफोरनि सिगाङाव दा बे भिडिअखौबो एसे नायनानै लादो जोंखौ माने लुवार थै सोबग्रा लुवारजों थुना होनाय जाबाय आरो लोगोसे बे खाथियाव जाय सालगुरि गामिनि जोंसार आरो जनक बिसोर जे गावथार जाबाय दा बे गावथार जानायखौ ULB होननानैसो डिक्लेयार होबाय आं फेरेंगाखौ बुंनो लुबैयो दा दिनै बे हेमन्त नार्जारिया थैनानै थांबाय दा बिनि लुवारा सोर फेरेंगा नों नङाबा सोर नों नंना नङा फेरेंगा बुं बिनि थैखौ सोर सोबा दिनै बिनि फिसा आलाय सिलाय जाबाय बिसिया आलाय सिलाय जाबाय बिनि रेसपन्सिबोला सोर फेरेंगा 14 थारिख मामोन बे आगस्टआव नाबेसर बसुमतारीखौ बे मालि बिथार गामिनिखौ बेखौ गावथारहैबाय फाग्ला दैसायाव लांनानै हमखानानै गावबाय बेखौ 12 थारिखखालि हमदों 12 थारिखखालि हमनानै बेखौ 13 थारिखआव प्रडिउस खालामदों माने CGM बिजिनियाव CGMनाव प्रडिउस खालामनानै रिमान्डआव लानानै सानब्रैनि रिमान्डआव लांनानै 14 थारिखखालि बेखौ आरोबाव थाखायाव लांनानै गावथारबाय नायनोसै बेसेबां अननाय बे पाब्लिक खामानि बियो मा मावनाय जादोंमोनलाय फेरेंगाया दिनै बेखौ नुना नुवाखै बिनि थैखौ सोर सोबखो फेरेंगा बेखौ बुंना हो बिनि लुवारा सोर दावराव देख्रेब नार्जारि ना फेरेंगा बेखौ फेरेंगा दिनै बुंना हो बेखौ बिनि थैखौ सोर सोबा बिनि थैखौ सोर सोबखो बे फेरेंगा सोबाखौ सोर सोबगोन बे मोननैसो भिडिअखौ नायनानै नोंथांमोनहा निस्सय हमनो हाबाय जे आथिखालाव जों बर' हारिफ्रा बबे बांग्रि खबआव गोग्लैनानै दङ आरो बे बांग्रि खबआव सोर खोख्लैखो आरो जों बिनिफ्राय माबोरै सिखारनो हाबावगोन जोंनाव दा मोनसे सोंथि जानानै फैबाय बिनिखायनो आङो गासैबो बर' रायजो राजाफोरखौ सांग्रां जानो बे भिडिअनि गेजेरजों खावलायबाय जे जायफोर दैदेनगिरिफोरा जोंनि बर' हारिखौ माने खैफोदनि फारसे लांनानै दिनै जोबस्रांनायनि लामाजों लांगासिनो दं होननानै बिथांमोनहा फोरमायदों बै दैदेनगिरिफोरखौ जोङो दिनै बबे नोजोरजों नायनांगौ बेखौ रायजो राजा नोंथांमोनहा सायख'नानै लादो आं दिनै गोबांथार बुंलिया दिनैनि भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ जय बर' हारिनि